खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेल भिलेज 2 निफ्राय गासैखौबो आंनि गोसो गोथारनिफ्राय खुलुमनाय थाबाय। स' दा नै लोगोफोर दिनैनि भिडिअ बनायनायनि जाहोना जाबाय माने जोंनि बे बिटिआर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गरसर थानानि आन्दाराव नखरसे नाराबारि गामिनि थागिबि बिथां फनिराम बर'नि जिथुबा बे बेसर थोलि बेखौ माने सोरबा दुथांफोरा नै दिनै थांनाय हराव माने बिदिनो नागोन होननानै जाबना दोनदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो सोर जि फैनानै हरावनो सावना थांफैखो बेखौ माने रावबो हमस्लाबनो हादिया। दा बेखायनो आंनि लोगोफोर नोंथांमोननो एसे बे माबोरै सावजाखो बा सावदों बेखौनो एसे दिन्थिनो थाखाय नोंथांमोननिसिम लाना फैनाय जादों। स' नै लोगोफोर नोंथांमोन नायबाय थादो होमबा। नै लोगोफोर नायबाय थादो माने बिथां आदा फनिराम बर'आ जोबोद खस्थ'यै माने गावनि आबादखौ खालायदोंमोन आरो गावनि लोगोसे बे बिसिखौ लानानै। ओमफ्राय नै नोंथांमोना नुनो मोनदों जे बेहायनो माने बिगाब्रैनि बेसर आबाद खालायनायखौ बेहायनो फुनानै जाबनानै दोनदोंमोन जिथुखे बेखौ नानानै एसे न'नि थाखाय खरसा दै इदि बहनगोन होननानै खिन्थु खाफालानो गाज्रि मा बुंगोनसै सोरबा दुथांफ्रा फैनानै 4 बिगा हानि बे बेसरखौ हरसे सिगाङावनो फैनानै सावना गालांजोबनाय जादों आरो नै बिथाङा जोबोद दुखुआव दङ दा नै बिथांनिफ्राय एसे मिथिनो लुगैदों माबोरै जानाय। स' नै लोगोफोर नायबाय थादो होमबा। नोंथांनि मुङा ओरैनो फनिराम बर'। ओमफ्राय नैबिदि मा होनो सावना थांनायखौ माबोरै मिथिगोन नोंथाङा? बे फुङावसो मिथिनाय जाबाय। फुङावसो मिथिदों ना? खोमसि ओमफ्राय ओरैनो खै बिगासोनिमोन बे बेसरा? 4 बिगानि। 4 बिगामोन ना? 4 बिगामोन ना? ओमफ्राय आरो बेनि सिगां मादै दङ? ओमफ्राय मादै माबा बुंनो सानो? दा सानैदोनो फुदोंमोन खस्थ'नो। ओमफ्राय दा नानो होननानैथ' माबादोंमोन। कुइसनबा नानो होननानै ना? नोंथांमोना नुनो मोनदों माने बिथांमोना गोसोआव जोबोद दुखुआव दंथारो। दा मा बुंगोन मा बुङाबो जादों आरो माने दा ओमफ्राय बिदिथ' सन्देह मथेथ' रावखौबो दा बुंथावनो हाया जेनेबा परिस्थिति माने सोर सावदों सोर सावाखै दा बुंनो हानाया गोब्राब जाना दङ। जा होमबाबो आंनि मथे बिदि माने सोरबाफोर गावनि थैखौ दै खालामनानै मेहनत खालामनाय जिथुबा खस्थ' खालामनायखौ बिदि दा खालायनाङामोन आरो जुदि माबाफोर जुदि हिंसा हिंसि दंमोनबा डाइरेक्टलि बुंबानो मोजां जायोमोन आगा आगि माने मोगा मोगि। दा लोगोफोर नोंथांमोनखौ आङो देखायनो सानदों जि माने फोथाराव बिसोर माने बिथांमोना खेथि खालायदोंमोन आरो माने बेसर होरि फोदोंमोन माने नैबे फोथारखौनो आङो एसे दिन्थिनो सानदों नोंथांमोननो। स' लोगोफोर होनबा नायबाय थादो। दा नै माने लोगोफोरनि माने नैबे माने फोथारा जिथुबा खेथि खालामनाय ओमफ्राय नैबेनिफ्रायनो माने बेसरखौ माने फुजोबनानै बेहाय ज' दोननाय जादोंमोन आरो माने जिथु बिसोर नागोन होननानै ट्रेक्टरजोंसो नागोन ना मादों नागोमोन दा मिथिला बुस्थुआ नागोन होननानै बेहाय जमा खालामना दोननाय जादोंमोन। दा ओमफ्राय हर ससेयावनो सोर माने दुथांफोरा फैनानै खावना होनाय जाखो रावबो मिथिनो हालिया। ओमफ्राय दानि माने बुंनाय मथे बिगोमाया जेनेबा बुंनाय मथे फुङावसो मिथिनाय होननानै बुंदों आरो। स' लोगोफोर नायबाय था होमबा। मा होनो बेखौ दुखुयै फोरमायबाय दं आरो। दा आदा मैया माने जि समाव खावनाय जाबाय थांबायनोखा थांनायाथ' थांबायनोखा दाथ' सिखावखौबोथ' हमनो हाया। बिथिं आं प्रिखिनिफ्राय आङो थारमाने माबा खालामदोंमोन बेखौ इन्सुर बानायदोंमोन। इन्सुर बानायबा दा बेफोरो बाहाय तदन्त लागोन नामा होनना सानदोंमोन आरो आं। दा इयो तदन्त लायाबालाय मा खालामनो दा तदन्तखौ लानांगौ बिसोर जिथु बाय इन्सुर आं क्लेम खालामदों जाहाथे। खै लाख थाखानि खालामदोंमोन? लाखनो हाजारमोन? लाख थाखानि खामाखै खम बेस खालामना होदो आरो। ओरैनो एमाउन्टआ 35,000 आरो बेफोरखौ मोननायबाथ' 35,000 ओरैनो जाखायोमोन। आदसा फैसामोन आरो
दा खस्थ'आथ' थांबायनोखा खस्थ' थांबाय दा सिखावबो हमनो हालिया सबो नुबो हालिया औ दा मा जागोन दा बेसराबो बिनोल'सोमोन ओरैबायदि जाना थायो दाथ' मा बुंगौनो ओरैनो गभर्नमेन्टनि सायाव माबाफोर आपिल खालामनो नागिरदों नोंथाङा माने गभर्नमेन्ट सायाव बे इनसुर खालामनायनिफ्राय बाहाय मोनबा गाहाम जागौमोन आरो मोजां जायो आरो एसे ना मोजां जायो जिहेतु माने गावनो हासार बायनानै हाजिरा लगायनानै खस्थ' मावनाय जादों हाजिराबो आरो ट्रेक्टरनिबो आচ্ছা आচ্ছা आरो बिथिं हासार बायनाय निजायबो आरो फुनाय हाजिरा लाना फैसा माखासेयाबो थांजोब्बाय एसे जाहैबाय आरो दा थिगानो ओमफ्राय मादैया माबा बुंनो सानो सरकारा जेबो माबा लायाबालाय मा बुंनो लानायखौनो बुंनांगौ लानांगौ होबाथ' मोजां मोनो फैसाफोरखौ होमबा नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय दा नै आदादो बाजैदो माबोरै दुखुआव दङ आरो बिथांमोना इन्सुरबो खालायना दोनदोंमोननो नाथाय जाय इन्सुर खालायग्रा मानसि बिसोरो गभर्नमेन्टआ मा बुङो आं बेसेबां मिथिया बिसोरबो माने इन्सुर होनायनि थाखाय राजि नङा खारन बेखौ खावना होनानैसो बुंदों दा इसोर माने आदाया इन्सुरबो क्लेम खालामजानायखौ लुगैदोंमोन खिन्थु जाय इन्सुर माबाग्राफ्रा बिसोरबो मानिना लायाखै दा बेखायनो नोंथांमोना माने जाहाथे आरो गुबुननियाव बिदि दा जाथोंसै आरो मा होनना बुंगौ एसे ओंखायनो सांग्रां जाना थानांगौ बिथांमोनाबो बिदि जागोन होननानै सानाखैमोन खारन नाथाय मा बुंगौनो खाफालानो गाज्रि दा बुंबाबो जेबो लाब गैला आरो जोंनि गेजेराव माने स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नोंथांमोना जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय थाबाय आरो माने नै भिडिअखौ नायनानै बिदिनो मानसिफ्रा माने सांग्रां जाना थानांगौ जाहाथे नै आदामोननियाव जि जाबाय आरो गुबुननियाव बिदिहाय परिस्थिति दा जाथो स' बेखायनो लोगोफोर नोंथांमोननिसाय आङो आपिल थाबाय जे बे नै भिडिअखौ जाय जानो हाजासे शेयार खालाय आरो गासिबो मोजाङै था जे बर' हारिनि